Sonafor आंनि Jobanivlog to सानथामखौ फिन खेबसे बरबावबाय सय माजे भगवान नाय महर लाना सोनाफोर दामुगै ओमफ्राय ब्लग्सखौ फुरा जोबजासिम लांजाबाय हानायमानि इन्टारेस्टिं खालामनो सेस्था खालामोन आङो आलारि बाथि लागायना लानो हाबाय नोंथांमोनखौबो बेनिफ्रायनो बरायहरबाय आरोना फिसाजोआ जोंनि बारा दिगदार होआखै बिदाखौ स्कुलाव दोनहैनायाव माने खट्टा मिठा गाव जाग्रा मिथाइया बेखौ लाबोनानै होदों नालाय बेखौ लाबोफानो मोन्दों स' बेखौ जानाय समावनो आं एकदम हुलुस थुलुस आरोना नानि थेंक इउ Thank you. Okay, and okay. Ado. एसे मोजाङै थादों माने खामानि दामानि साफा जाबाय इसेबां हेभि खामानि गैया आं बिराद भिर खामानिबाबो शेयार खालामखायो आरो खम खामानिबाबो बेखौ खिथानांगोन ना औ आयै होनदोलाय आयै बुंनो थिनबा बुंनाय नङा अफ केमेरायावसो पेटेर पेटेर अन केमेरायाव एसे औ सोनायलांबाय थादों बिदिब्ला आं दिनै ब्लगआव नोंथांमोनजों मा शेयार खालामलांनो हायो बेनिफ्राय मोनसे खोथा सोनाफोर दाखालै सानै साथामसो आगैमोना सोंहरदोंमोन आं जे ब्लाउस गानबाय थायो बे मा होनो बडि केयार नङा दिशा नङा बेफोरो ओरैनो एसे गेन्जि टाइपनिया आब' नों ब्लाउसखौ अनलाइन बायो ना दखानाव बायो होनो स' बिसोरो अनलाइनमोन सोनाफोर गोजा आरो आङो गोसोम बिदि गानबाय थायोना बाखि अनलाइन ओमफ्राय नैबेयो दाखालै एम बाजार गोदानाव लाबोनाय आं खिथाखादोंमोन ना गांसे लोगो दंबावोमोन खोमाहाय आं ओरैबायदि बावबाय माने ओमफ्राय बहा थांखोथाय आं दा नागिरनानै मोनला बुस्थुखौनो अबेबा अन्दराव थाबाय आरोना स' बिसोर गेन्जि कापुर थ्रोब सोबानो जानायखौ आङो एसे गानसिनो स' अबेबा अनलाइन अबेबा दखानाव बायनाय आरोना अनलाइनफ्रावबो मोजां मोजां मोनो फ्रि एसे आं बादि दांखोबा फ्रि स्टाइलखौ बिहरदो ओमफ्राय बाखि फ्रियानो जाखायो बियो अनलाइनफोरनियाबो मोनथिनायाथ' मोनथिखायोआनो ओमफ्राय जाय जाय मोनथिया स' सासे सानै आगै सोंदोंमोन नालाय ओंखायनो एन्सारखौ होनाय जाबाय आरोना आङो गाज्रि मोननो नांला मा दादागिरि होननानै ओमफ्राय नै आंना थोन थोन जाहांजोबबावबायसो फ्रि स्टाइलावबो माने खामानि जानाय नंला आरोना ओमफ्राय ओरैबायदि अबस्था खादाया बे खालियानो खालि मतलब बाजारावनो थाङाखै सिबाय आं हनै आलु गोथांसो गाजा बेरसो लायनाय दरनैल' दं आरोना ओमफ्राय फिसाजोनि आखला नै सामब्राम बानलु सोला जोब्बाय बेयावसो आरोना सामब्राम गोजायाबो खुनुरुखुम दरनै फिसा फिसाल'सै भगबान बिराद थांनो बादों आङो बेनिफ्राय जानबा जाजायाबा था बुहुमाथ' आंना बेनोसै टेन टेने लागाबावनोसैलाय उफाय गैया सनाफोर उफाय गैया फिसाफोरा जायोथ' जायो ओमफ्राय बेजों लोगोसे ओंख्रिबो गैया नालाय जाखाथारनांगोन लागावनोसैलाय बेखौनो लोगो दं दा सोनाफोर लोगो दं ओमफ्राय दा सोरबा आगै आबौमोना सोंगोन बुट सोमाखै नामा स' आं दिनै बुटखौ सोममाराखै मैयानि जानो होननानै माबानाया बावदों आङो नै माने अमा बेदरजोंनो बुरजा एवखादोंमोन ना बुटदां जानानै ओमफ्राय आं गोथांखौ जाफिननोनो हायाखै आरोना नै दङ बेनो जानोबा जानो बेनो ख्लेब ख्लेब जाजायो ओमफ्राय माथो आंनि नायगिरिफ्राबो बुट जाग्रा मेला ओंखारथारबायलाय बे बुटखौ आंबो जानो मोजां मोनो आब' आंबो थांनायनि फैनायनि गब गब जाबाय थायो आब' आंबो सोमबाय थायो आंबो बिदि भाजा एवनाय मोजां मोनो बिराद मोजां मोनबाय आङो बुट जाग्रा टिम दिहुनबा दाहालागै एकदम मोनसे टिम जालायसिन खोमा ना बुरजानो गोथाव मोनो बे बुटआ आरो गाज्रिबो नंखाया नङा होमबा एनार्जि ओरैनो बेखौथ' एनार्जि मोनो होननानै बुंखायो बे बुटखौ खिन्थु बांद्राय जाबा अजन बारियो होननानै मबाइलाव सार्च खालामनायसो नुयो आरोना ओमफ्राय होमबाबो जायो एसे एनार्जि मोननायानो बहानि आरो सासे बिमा फाग्लियाथ' गावहाव बायनानै लाबोगुलायबाय जाहैदों आरोना आंनि जाबाय थानायखौ सोमनानै जाबाय थानायखौ नुनानैहाय मोजां एसे देखायनो हानायखौथ' सोलोंदे सनाफोर गाज्रिफोर आखु देखायनो नुदोंबा बेखौ दा सोलोंथारा आरो नङाबा आंहा दाय जाथारगोन बे फाग्लिनि भिडिअ नायै आंनि हिन्जावा बिगारजोब्बाय होननानै आरोना बुट जानाया मोजां नालाय बेखौ लाजायो जेबो नङा जानांगौसो ओमफ्राय अलसियानि खामानि नालाय नैबे आलु दरनैया इसिनियावसो दाहार लालायबाय आरोना आब'मोनावसो खोरखिथिं हानहरलायबावनानैहाय बे दरसे आंनिमोन आंना दरसेयाव गोथांसो जाया आं बेखौ नांला आंनो बाथोन ओंखामजों रुफानोसै बेखौ मुगैनाङा दे रायजोफोर आंनि बुस्थु फुगारग्रासो थावेल बोरायसो ओमफ्राय बे आंनि दालि आलु बाथोनजों लोगोसे लोगोआव दङ सोनाफोरनो टेनटेने सासे इउटुबार लोगोनि अननायावहाय नाफाम आरोना नाफाम बिराद गोजोननाय मोन्दों आङो सिबाय बिहराखैबो आं लांनो देबो होनाखै गावनो लानानै फैदों आरोना नै गोसोखांनानै बे फाग्लिया जाखागोन बे होननानै आरोना आंहासो जेबो हरनो रोङा आंहा जेबोआनो गैजा रोङाबा फैबाल' साहा खापसेल' मोनलोंहोनो हागोन आरो साहाबो लोंबावा बे लोगोआ अयथासारखासो आरोना इउटुबार लोगोनिनो एवजानोसैलाय सामब्राम दरनै दंखायो फिसा फिसा थेलेब थेलेबनो आदा थोआबा आब'मोना दाहार लायनोसैलाय दरसे बाखि दायो लाबोबा सुख'स्रांजोबगोन
आंबो दाहार थाबाथाय खें मोनग्रा मानसि आरोना दाहार सुख'नो मोनागौ माने साफा मोना चाहेबो आलु दरसेयानो जा चाहेबो सामब्राम दरसेयानो जा चाहेबो बानलु थाइसेयानो जा आरोना सुख'नो मोनबासो गोसोआ एसे सान्थि मोनो आंनाबो गोजोन उन्दुलांनो हायो आरो एसेयावनो ओमफ्राय आंहा गाइखेराबो सौफैबाय आरोना सुनाफोर ओमफ्राय आङो दहाय फुंनि साहा लोंनायखौ एसेबो गोजोननाय मोनाखै माने गाइखेरा गोदिल'मोन फिसाफोरनो होनानैहाय ओमफ्राय आं दा एसे फुदुंनानै लाफिनसिगोन आरोना माने 9:00 जादों नालाय दासो ओमफ्राय उखैदों आरो आं साहा एसे फुदुंनानै लाफिनसिगोन आरो रेडि मालाया मारै फुदुं आं मिथिला आंना सिनि साहापात गाइखेर दै ज'सो आरोना फुनो खोथा गैया मालाय गोदौबाय थागोन साहा नालाय साहा बेबा माथो गोथाव जायोलाय गाइखेरफ्राल'सो एसे गोगोम मोजाङै नांनांगौ एसेल'हाय नै आंनि आन्थाल' नालाय बेनिफ्राय ओरै दङ नै ओमफ्राय नै आरो मैयानि ब्लग्सआव आङो मा होन्दोंमोनलाय ना मागुर ना मा होन्दोंमोन खिन्थु मालाय गांजेमासो होनोथ' गांजेमा मासे गारलाबावबाय नै दालियावहाय एसे रं हरगोन एसे आंनि देसि मसला देनायखौ हरगोन बास बेहा रुनायसो आरोना लागाव बिदि साजानानै माथो नांबावगौ 50 थाखानि कापाव दाखालि लानानै फैनायालाय माथो जाबाय फिसाजोआसो खुजियो ना मायोथाय सुबुङा कुसुर कासार खालामगासिनो ओरैबादि लस आंनि फिसाजोआ सेरेलेक्स बायनानै लाबोनाया बै आमोलाव भगबान दिनैसिम खननैल' लगायनो हादों आङो फार्स्टनि लगायनायखौथ' खतम मालाबा जागोन साननानै दोनबाय थाबाय आङो मैया गोनायखांखां गावनो दांनायखाय लगायना होबाय गैया सामससेल' जानानै बिदैयासो जासाब जाबाय जबरदस्ति बिदाखौ जानो थिननानै बेबो जानो हाला मा दांदों नोङो आंनि स्टर रुमाव मा मोन्दों नोङो मारिदो जेबो सेभ खालामनानै दोननो हाया सफाखौथ' बोखारनो हाया खिन्थु जबरदस्ति बोखारनो होयो आंखौ फैदो नाय बिस्कुट जानोबा फैदो खोबदो दे बेखौ खोबदो सना बखौ नाङा नों जाया 6 बोसोरसिम जाजाखायो एक्सपायारबो जायाखै एसे उनाव लगायनो हागोन बिराद मोजां खानानै दोनदों फैदो फै ओमफ्राय फिसाजो एरख'नाया मोजांबो जादों नै बै आमोलाव बिफा लाबोनायानो दासिमबो दङ आरोना एसे सान्दुङाव फोराननो आङो खाजुवा जोब्बाय ओमफ्राय खाथबादामाल' थायो आरोना दासिमबो हारसिं खाबाथ' बायनानै दोनदों गैला लोंफाग्रा लोगोआबा माला सफैबावो नायबाथा आरोना दङ सिबाय नै लोंनानै लानोसै आं हारसिंनो गोसोखां आरोना ओमफ्राय आङो फौजि बिथांनो मोनसे खोथा खिन्थानो लुबैदों जायफोरा नायनो बादोंमोन बे रायलांसिगोन मा फौजि नोंल' फौजिनि हिनजाव नामा होननानैहाय बाट आंहा माखासे बिमामोन दं आगैमोन आब'मोन फंबायमोन दङ जायफोरा मोजां मोनो आंनि आपडेट होनायखौ स' बिथांखौथ' आं खिन्थादोंमोन ना ट्रेनिं जादों होननानैहाय जोब्बाय ट्रेनिङा साक्सेसफुल जाबाय ट्रेनिङा आरोना दा गावसिनि केम्पआव जम्मुआव फैफिनबाय आरो चन्डीगढ़आव जादोंमोन ट्रेनिङाहाय बे ट्रेनिंनि थाखायनो जोङो फुजा आरिनि थाखाय सुटि दोननायखौ फैनो मोनाखै दा ट्रेनिङा जोब्बाय दा हेला माला नामायबोनो मोनो काप गोजानाव माला साहा लोंफैनो मोनो मिन्थिथ'ला एसे थाबनो नामायनो नाजासिगौमोनबो मानसिया ओरै फारसे आरोना खिन्थु दा उत्तराखन्डआव इलेक्सन जागासिनो दंनो मानि इलेक्सन आं बारा पात्ता मोनलायलाङा बारा एलु एलाबो सोङा इलेक्सन डिउटि होनदोंबा इलेक्सन डिउटि बेखौल' मोनथिनानै थायो आङो अखौबा सोङा इथिंबो जेरा इलेक्सन जायो भट थुना हैनांगौबा हैनांगौ बेखिनिल' आरोना बाखि बारा पात्ता गैया आङो पलिटिकेल साबजेक्टआव खुनुरुखुम पास जानायसै नालाय मुखासथ' लानानैहाय इसिबां एलु एला जेबो मिन्थिया आङो इलेक्सन डिउटिफ्राव बेस्थ' नालाय ओंखायनो दा नामायनो मोनथ'गोना माला बेखौ गावबो मोनथिया आरो आंबो नोंथांमोननो खिन्थानो जेबो मोनथिथ'आ आरोना जेला फैयो मोजां फैथोंसैल' आरोना डिउटियाथ' फार्स्ट जाखानांखागोनानो फेमिलिया आरो सेकेन्डआवसो फैयो नङा होमबा सनाफोर एवनो होननानै रेडि खालामबाय बाट बिदि नङा जे आं बेखौ सको सान्ति रेडि खालामनो मोन्दों कन्टिनिउहाय नै ओरै आलु बाथोनखौबो खालामगासिनो दङ माने बालाबगासिनो बे सासे सुबुङा आंखौ बिराद दिगदार होखांबाय आरोना बेखौ एसे बुरखायखांनानैसो थावबो नै आथा खिथा खेंख्लें मेंख्लें ओंखायनो आं भइस होनांबाय बेनिफ्राय नै एवनानै आं सामब्राम गुफुरखौबो एसे होनानै लाबाय मानसिफ्रा बोरै आं मोनथिलायलाङा आंना बिदिनो सिम्पोलसो एवलाबायनानै जायो आं नर्मेलि आरोना नाफामालाय आरो मा मोदोमखायो एवनायावनो संख्रि एसे ओमफ्राय हालदै एसे होनानै लाखायो आङो माने सामब्राम एवनायावनो आरोना मालाबा संख्रिखौबो होनो बावगारगारोहाय आंना अयथासारसो ओमफ्राय नै एग्लिबाय आङो ओमफ्राय नाफामखौ आङो जानायाव एथ'बां हायाबाबो ओमफ्राय होनाय समाव अहाया मोनो आरोना ओमफ्राय दैजों एसे फोमोननोसै आरामसे बिसोर गेब्लेजोबगोन बिसोर दा थुग्लिजोबगोन आं खुनु खोथा गैया ओमफ्राय एसे हरबावनोसै दैखौहाय मोननांगोननि खोथा दङ ना बेबोथ' नासो नालाय ओंखायनो एवनोसै दै होनानै सिबाय नै फिसाजोआ खिदोंमोन नालाय खिसु सुना हैनाया रानथाबलायनानै थाबाय मतलब मोननानै थाबाय आरोना वाव मोदोमफ्रुजोब्बाय आरोना एकदम एरियायानो गन्द' मोदोमजोब्बाय बाथरुमसिम मोदोमहैखाबाय
मोनबाय नालाय आरो माथोबाव ना संग्रै बानलु गासिबो ज्रोम नाफामाबो बरिया टेस्ट आरोना बे आसिजों सोलादोंमोन नैबे आसिजों खनसे सोलाबावगोन जाबाय बन्द' खालामसै दाखालि सासे बिथाङा सोंहरदों बिदिसो साखिनाय सोमो नामा नोंना बिदिसो जासनो होननानै स' बिदि मालाबाबो जासना बोरै जासननो साखिनायबाबो नैबेयाव खोस्लियाव खनसे लाबाय जाबाय नांगायबाय सरबोबाय जोब्बाय आरोना आरो आखाइ सुबानो मोनो आं मालाबा बिदि आखाइ मोनसेजों जासोमनानै आरो जों जासोमनाय बिदि नियम गैया आंनावहाय मालाबाथ' साखिनायबावानो आङो दाथ' रावबो गैया नालाय आं बिदि जासोमबाबो खुनु टेनसन गैया आरोना बाट आंना बिदि जासोमनाय नियम गैया साखिनायदोंसो साखिनायनायाथ' जाबाय बरिया सोर इउटुबार लाबोनाय होनोब्ला सनाफोर बे बायद'आ जोंहा दाख्लै जोंनाव फैनाया जेपि स्ट'रि टाइमा पार्टि मोनजालायनाया बे लानानै फैदों आरोना बे स्राव बाथावनो थेंक इउ स' माच सना बिराद गोथाव नाफाम आरोना बियालासिनो एथ' मोन्दोंबा आं बिराद गोजोननाय मोन्दों आरोना मालाय फुख्रि दङ ना मोनो गावसिनाव पार्टि जाहैनायावबो जोङो ना मोनजाखादों लकेल ना गावसिनिनो आरोना नाफामाबो आंनाव सफैबाय बिराद गोथाव न'नि फुख्रिनि एकदम मिलौलायनाय आरोना आंहाथ' नाफाम मोनजालायबावबाय आरोना ओमफ्राय आरो आं रिकुवेस्ट खालामो सनाफोर आं नायगिरिफ्राव अननानै साबस्क्राइब खालामै आं डिसक्रिपसनाव बिनि लिंकखौ होनानै दोनगोन जेपि स्ट'रि टाइम आरोना बारा टाइम होनो हाया मानसिया बायद' मानसि नालाय होमब्लाबो जाखिनो हायो जों बायदिनो नर्माल भिडिअ होयो आरोना स' थांनानै गावजों गाव साबस्क्राइब खालामनानै बुंनानै लाहैबानो जाबाय आरोना आं दा एसे सोलाबावनो लुगैबाय आरोना माबा मोनोमोनब्ला जि मोजां मोनसिगौमोन एसे बाट आंना जेबो गैया लबबो गैया आरोना बाट एसे समायनाय नुयो एसे थायोबा आरो नाफाम बाथोनफोरजों मोननै रोखोमनि पापराबो रेडि आंना बेनिफ्राय सिबाय हनै फिसालायाबो सफैगुलायबाय आरोना 11:30 बारलायबाय माने दिनै सनिबार नालाय 11:30 गयो दुगैग्रोनो ना ओंखाम जाग्रोनो रसा नांनानै फैदों दहाय मात्र साहाजों बिस्कुटल' जानानै थांदों बियो दे खुरनोसै आं गथ' सानैनोबो खुरनाय एफाजोंनो आंबो खुरनानै लाबाय नै नाफाम बाथोन पापर भाजा आलु बाथोन दालि बेनो आरोना दिनैनि ओंख्रिया सिम्पोलसा आरो जेबो गैया गब्ला गब्लि गबनानै लानोसै जेने थेने दिनैनि उदैखौ फुजिनो हालायबाय ओमफ्राय फिसाजोआ एसे खेंख्ले मेख्ले दिगदार खालामदों जानायावहाय अब्लाबो जानो हाबाय मालाबा सान्थि मोनजायो मालाबा सान्थि मोनजाया बेथ' सोलिबाय थाखायो बिमा बुरैनि खामानिफ्रा बेनिफ्राय बिराद गोबावजों नाफाम बाथोन जानाय जाबाय आरोना मोजाङानो मोनदों वान्स एगेन थेंक इउ स' माच सना नाफाम होफैनायनि थाखाय आरोना जेपि स्ट'रि टाइम ओमफ्राय मा होनो देखायनो लागाबो जेबोआनो गैयामोन सनाफोर बेखिनि सिम्पोल जाखौनो देखायबाय दालाय सोरबा सोरबा आगैमोनहा बुङो आब' संनाय खावनाय भिडिअखौनो लाबोबाय था जेबो नङा मावनाय दांनायखौनो लाबोबाय था नायनो मोजां मोनो होनो जाखिनि बिदि बुङो बिसोरखौनो गोसोखां आङो जाखिनि आंनि भिडिअ नायनो मोजां मोनो बिसोरखौनो गोसोखां भिडिअखौ सिम्पोलबाबो बानायनाय जायो आरोना जेबो टपिक गैयाबाबो डेलि ब्लग्स नालाय बेफोरखौनो आङो शेयार खालामनाय जायो आरोना स' सोरबा सोरबा रागा जोंनांबो हागौ बेखि माबा भिडिअ जायो नामा होननानै आरोना आं बेफोरखौ मिथिला इगनर मारिनानैबाबो भिडिअखौ बानायबाय थ' दा आं दोनथ'नोसै सनाफोर जायफोरा आंनि बेखिनि सिम्पोल सा ब्लग्सखौनो फरायनो लांबाय गोसो गोरबो साबायखर बावबाय लोगो मोनसिगोन नेक्स्ट भिडिअ थेंक इउ स' माच